Hello friends, बरायबाय फिन कनसेबल चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ गोबांथार कमेन्ट्स आरो डिमान्ड खालामगासिनो दङ काट अफ बेसेबां थांमारगोन कनस्टेबलाव कमान्डो लेभेलाव माब्ला जागोन इन्टारभिउआ दा बेनि सायाव माखासे सर्सआव मोननायखौ बेयाव कभार खालामगोन अफिसियेलि नङा दा बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो आसाम पुलिसनि साख्रिनि आपडेट टि आर्मिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा टि आर्मिया जागायबाय दा नोंथांमोननिया सर्सआव मोननाय बादिबा 200निफ्राय 250नि गेजेराव खनसे राउन्डआव खारहोदों देन बेनिफ्राय एक्सेलेन्टखौ मैक्सिमाम कभार खालामदों स' बेखायनो मोजां खारनो नाजाबानो जाबाय दा जों आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों नायोबा गोदान नटिसआ दासिमबो फैथ'वाखै बेनो जाबाय जोंनि फैनो गोनां रिजाल्ट्स एबा काट अफनि सायाव एबा नोंथांमोननि कमान्डो रिलिनि सायाव आरो दा मोनसे बाथ्रा दा फिजिकेल टेस्टआ सर्सआव मोननाय बादिबा कनस्टेबल एभिअबि बेनिफ्राय नोंथांमोननि APRO दङ बेनिफ्राय ड्राइभार दङ मेसेन्जार दङ एबा गोबां रोखोमनि पस्टार दङ दा बेनि फिजिकेल टेस्टआ दासिमबो सोलिगासिनो दङ स' बेखायनो काट अफ डाइरेक्ट बेयाव बुंनो हाथ'वा मानो होनोबा काट अफआ सोनारगोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय दा फिजिकेल टेस्टआनो जोबाखै नालाय फिजिकेल टेस्ट जोब्बासो मोनसे गुगल फर्म खालामगोन आं बेयाव सोर सोर आसाम पुलिसाव फिजिकेल टेस्ट होदोंमोन क्वालिफाइड जादोंमोन आरो बेसेबां नाम्बार मोनदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआवहाय एबा नोंथांमोना नैबे गुगल फर्मआ जानाय लोगो लोगो फिल खालामनो हागोन अब्ला एक्युरेसि मोनसे काट अफ फैयो आरो जे नोंथाङा बे पस्टआव खालामदोंमोन बेसेबांखिनि खारनो हादों मोनदों होननानै जुदि गासैबो नोंथांमोना फर्म फिलआप खालामबा माने मोनसे काट अफ फैयो आरो दा जियानो जा बेनि सायाव नेक्स्टआव फैगोन जेब्ला फिजिकेल टेस्टआ जोबग्रोयो दासान्दि एभिअबि कनस्टेबलआ जागासिनो दं नालाय दा बेखायनो खायसे मोनदों होनना बुंनो 52 खायसे 51 आरो खायसे 50 बेबादि 53 आउट अफ 60नि गेजेराव बेबादि मोनदों होननानै गोबां खोन्थाहरदों वाट्सएपआव देन बेनिफ्राय UBआवबो 40नि गेजेराव अके 32 31 बेबादि 33 मोननायबो दं होननानै गोबां कमेन्ट्सआव आरो लोगोसे वाट्सएप खालामहरदों आरो दा बेखौ नायोबा ओरैबादि जायो गासैबो जिल्लायाव सेम मोना दा ओरैबादि जायो खायसे फिल्डआ मोजां खायसे गाज्रिमोन नालाय बै समाव दा बेखायनो बबेबा जिल्लायाव खम थांगोन बहाबा बारा थांगोन आरो SIनि एग्जामा लेट जागोन बेनिफ्राय कमान्डो लेभेलावबो फिजिकेल टेस्टआ एसे लेट जागोन मानो होनोबा टटेल भेकेन्सिया लानानैसो माने 6000 बेनि गेजेराव गोबांथार रानदों 3945 जाबाय AVUB कनस्टेबल नर्मेलाव अके बेखौहाय 35 जिल्लाजों राननांगोन अब्ला पस्टआ खम जायो दा बेखौ जों मिन्थिखायो बेखायनो माने माखासे रिजार्भेसन खथाबो थायो नालाय STफोरा 10% मोनोबा एसे पस्टआ खम जाहैयो अब्ला काट अफआ गोजौ थांनाय चान्सआ दङ आरो जायफ्रा मोजांथार एक्सेलेन्ट नाम्बार मोनदों नोंथांमोना आनरिजार्भ केटेगरियाव थांनो हायो आरो स' दानिया कमान्डोनि नोंथांमोननि एबि बेटेलियन कमान्डो पस्टआव फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन दासिम अफिसियेलि डेट ओंखाराखै अके फिजिकेल टेस्टआ दासान्दि सोलिगासिनो दं नालाय AVUBआ एबा गुबुन पस्टआ दा कमान्डोआ लास्टआव जागोन आरो मानो होनोबा कमान्डोआव चान्सखौ मोनगोन मानो होनोबा AVUBआवबो जायनाखि कमान्डो केन्डिडेट्स बिथांमोना रिलि होगासिनो दङ स' बेखायनो बे जोब्बासो बे कमान्डो रिलिया जानाय चान्सआ दङ नाथाय गोबां सर्सआव मोननाय बायदिबा माखासे जायगा एबा नोंथांमोननि ग्राउन्डआ एसे ओंखारबाय बायदि खोनादों अके स' नोंथांमोना 80नि गेजेराव कमान्डो लेभेलाव नोंथांमोना गोबां लानांगोन अके माने नोंथांमोना साइक' टेस्ट आरो लोगोसे गासैबो रानिं बेनिफ्राय नोंथांमोननि लं जाम्प बिराद मोजां नाम्बार लानांगोन आरो मानो होनोबा पस्टआ खम स' बे खोनानाय बादिबा 15 माने डिस्ट्रिक्ट एबा ग्राउन्डआव फिजिकेल टेस्टखौ कन्डाक्ट खालामगोन बायदि खोनादों दा क'क्राझार होनोबा दिमलगावआव बेनिफ्राय बाक्सा होनोबा नोंथांमोना बरबारि चिरांना बङाइगावआव बेनिफ्राय उदालगुरिया दानि जाबाय थानाय पुलिस रिजार्भ SP अफिस खाथिया बेयावनो दङ दा बावनो जागोन आरो दा बे जाबाय अफिसियेलि नङा नाथाय सर्सआव मोननाय बादिबा बे बुंनायाव जागोन बायदि खोनादों आरो जेब्ला अफिसियेलि नटिसफोर मोनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा जायखिजाया कमान्डो लेभेलाव काट अफआ गोजौ थांगोन मानो होनोबा पस्टआ जोबोर खम आरो लोगोसे प्रेक्टिसा गोबां जागासिनो दं बेखायनो जेरावबो एक्सेलेन्ट लानो नोंथांमोना ट्राइ खालामनांगोन दा नेक्स्टआव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ